सिमेन्ट सापुरियाव 32थि बैसागो बिदाय फोरबो गाहाय आलासि हिसाबै आंखौ लिंहरनायखाय हांख्रायगिरि बिथांमोन बानजायगिरिफोरनिसिम आंनि गोसोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनायजों लोगोसे नोंथांमोननि गासैबो चेनेलखौबो आं साबायखर बावहरबाय गोदान बोसोरनि बैसागोनि जिहेतु बैसागोआ जाहैबाय जोंनि राव आरो हारिमुजों सोमोन्दो थानाय मोनसे फोरबो बैसागोखौ गारोब्ला जोंनि बर'नि जिथु हारिमु बेनो आद्रा जागोन थारमाने आरो बे बैसागो फोरबोआव आं गाहाय आलासि हिसाबै फैनानै खोब गोजोननाय मोन्दों थारमाने जिहेतु बैसागोआ जाहैबाय जोंनि माहारियारि मोनसे फोरबो बे बैसागोआ जेराव जेराव बर'फोर थायो बेयावनो बैसागो फोरबोखौ मानिनाय जायो दिनै नेपालाव बर'फोर दं नेपालाव बैसागो फोरबो मानिदों बांलादेशआव थानाय बर'फ्रा बैसागो फोरबो मानिदों त्रिपुरायाव थानाय जोंनि बर' फोलेरनि जेब्ला कक बर'फोर दं बैसो बिथांमोनाबो मानिदों आरो आसामाव थानाय जेसेबां बर'फोर दङ रायजो राजाफोर दङ गासैबो रंजा बाजायै बैसागोखौ मानिदों गतिके बैसागोआ जोंनिसो सोरजिनाय बैसागोआ जोंजोंसो सोमोन्दो दं दा गुबुन गुबुना एस्टाब्लिश खालामनो नागिरदों बैसागोआलायनो गावसोर सोरबा बुङो सुकाफाया लाबोदों होननानै आहम राजा सुकाफाया लाबोदों होननानै बे नङा खिन्थु थाइलेण्डनिफ्राय फैदों सुकाफाया थाइलेण्डआव बैसागो मानिया जेराव जेराव बर'फोर थायो बेयावसो बैसागोआ मानिजायो गतिके बे बैसागोआ बर'निसो सृष्टि मंगलिय मानसिनिसो सृष्टि गतिके सोरबा जुदि बैसागोखौ जों सृष्टि खालामदों होनना बुंबा जों मानिया बैसागोआ जेब्लानाखि जोङो मानसि हारिया बर' माहारिया आबाद मावजेननो सोलोंदों बे आबाद मावनानै सोलोंनायनि उनावनो जिहेतु आबादजों सोमोन्दो थानाय मोनसे फोरबो नालाय गावनो गाव स्वतस्फर्त भाबै बे बैसागोआ सृष्टि जादों आरो बे बैसागोखौ दिनै असमिया जिथु बिहु होनना बुङो असमियाव बे बिहुखौ बिश्व रेकर्ड गिनिस वर्ल्ड रेकर्डआव गिनिस वर्ल्ड रेकर्ड बुकआव जिथु जायगा होदों जोंबो बेयाव गोजोननाय मोन्दों जों दुखु फोरमायाखै खिन्थु बिनि उनावनो बागुरुम्बाखौ 20,000 मोसागोन होननाय लोगो लोगो माखासे मेडियाया मा बुंदों हर' हजायाव जिथु 11,000 गासै 11,000 दामगिरि आरो मोसागिरिफ्रा मोसानानै जिथु बिश्व रेकर्ड खालामबाय बिहुखौ बर'फ्रा बागुरुम्बा मोसानानै बे रेकर्डखौ सिमफायनो नागिरदों होननानै बेनिखायनो आं दाख्लै बुंदों मोनसे मेलाव गेवलां मेलाव आं बुंदों बिहुआ मोनसे आलादा बागुरुम्बाया मोनसे आलादा बिहुआ बिहुबाबो रेकर्ड बैसागु फोरबोल' नङा जोंनि खुंनाया फोरबो आफादल' नङा मानो होनना बुङोब्ला जोंनाव 9 आफादजों लोगो नांनानै जोङो बे बैसागु बिदाय फोरबोखौ खुंनाय जादों बे खुंनायाव जोंहा दिनै जों हाबाफारिया दाख्लैनिफ्राय जानानै दिनै जोबसिगोन आरो दसे जोंहा माने देंखोगिरिया गाखोखांनायनि उनावनो जोंनि हाबाफारिया जोबनानै थांगोन दा बेवहाय जोंहा हाबाफारि हिसाबै गिबिनिफ्रायनो जाबोगासिनो दङ गिबि खालि जोंहा दंमोन गिबियावनो बुलुर बादायलायनायमोन बिनि उनावहाय जोंहा सेंग्रा सिख्लानि हानजा जेवजा मेथाइ खननाय बेफोरो दंमोन बेफोरबो गासिबो जाफुंलांबाय मैयाबो बोराय बुरिनि हानजा मोसानाय बिदिनो बायदि बायदि दंमोन बेनिफ्राय आरो दिनैबो जोंहा गिबियावनो दंमोन जोंहा दुरुं बोनायाबो जाफुंसारनानै थांबाय संखं गामियानो जोंहा हौवासाफोरनि दुरुं बोनायाव बिथांमोनानो देरहानानै थांबाय आरो हिन्जाव आइजोफोरनि दुरुं बोनायावबो समखंनि आइजोफोरानो बिथांमोनानो फार्स्ट प्राइजखौ लानो हाबाय आरो नैथि बान्थाखौ देखाफाम रायजोआ मोनलांबाय आरो बे दुरुं बोखांनायनि उनाव जोंहा दिनैहाय नै दा देमसि मोसानाय बोराय बुरिनि सेंग्रा सिख्लानि देमसि मोसानाय आरो बिहामजोफोरनि हानजा मोसानाय दंमोन बेबो जाफुंनानै थांबाय आरोबाव मोनसेया दंमोन जोंहा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थैनाय सान फालिनाय बिथांनि मुङाव जों दिनै 1 मे बिथांनि थैनायनि दिना बेनि थाखायनो जोङो बैसागु फोरबो आफादजोंनो बेखौबो दिनै जोङो फालिनाय जायो आरो बिथांखौ जोङो एसे सिगाङाव बिथांखौबो जोङो बावखांबाय आरो नै दा जोबथारनायाव गेवलां मेल दंमोन गेवलां मेलाबो जानानै थांबाय आरोबाव नै दा दङ जोंहा हारिमु बिलिफाङाव जोङो लेंनानै लाबोजानाय जोंनि देंखोगिरि दङ धनन्जय बर' आरो बेजोंनो लोगोसे लीना बसुमतारी बिथाङा फावखुंग्रि बिथाङाबो गावजों लोगोसे गावल' नङा बिथाङा टीमबो लाबोफादों आरो जोंहा जोबथारनायाव आरो लकेल आर्टिस्ट दङ बिथांमोनाबो जोंखौ दा
रायजो राजानि सिङाव मेथाइ खननानै बिथांमोना जोंखौ रंजाहोनाय मोनसे लामा लादों। बे बैसागु बिदाय फोरबोआव बेसेबांसो गामिफ्रा बाहागो लाफैदों? बादायलायनाय आयदाफ्राव जोंहा 21 खान गामिया लाफैदों। जिबायदि फैनांगौ बिदि फैयाखै। मानो होनना बुङोब्ला जोंनाव गोबां गामि दंमोन, नाथाय 21 खान गामिया फैनानै बेयाव पार्टिसिपेट लाफैदों।